वेलकाम बैक टू गोरलै चेनेल। गोरलै चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायफिननाय जाबाय आरो बे चैप्टार 2 नि क्लास 9 नि बे पार्ट 2 भिडिअ आरो बे पार्ट 2 भिडिअ जोङो बेनिफ्राय स्टार्ट खालामफिनगोन। नैबे जा नोंथांमोना नुनो मोनदों गलिलावनि गोसारथि कनसेन्ट्रेशन अफ ए सल्यूशन बेनिफ्राय जों स्टार्ट खालामगोन आरो जायफोर फरायसा बिथांमोना सिगांनि पार्ट 1 भिडिअखौ नायाखै बिथांमोना पार्ट 1 भिडिअखौ नायग्रो बेवहाय गोबां बाथ्रा जों सावरायबोखादोंमोन आरो नङाब्ला नोंथांमोना बे पार्ट 2 खौ नायब्ला एसे कनफ्यूज जानोबो हागौ। बेनिफ्राय बेवहाय माने सोमोन्दो थाज्लाय पार्ट 1 एन्ड पार्ट 2 बेबायदि पार्ट 1 पार्ट 2 सोमोन्दो दंलाय बेखायनो नोंथांमोना जुदि पार्ट 1 भिडिअखौ नायाखैब्ला गिबियावनो बेखौ पार्ट 1 खौ कमप्लिट खालामग्रो बेनिफ्रायसो पार्ट 2 खौ नायब्लानो जाबाय। स' जोङो दा फरानि सिङाव टपिकफोराव मा दङ बेखौ नायनोसै। दा बेवहाय मावफारि 2.2 आव जों नुदोंमोन दि हानजा ए हानजा बी आव गुबुन गुबुन सायानि सेट गाबनि रोजाथि गलिलावफोर मोनदोंमोन। बेनो जोङो बेवहाय मावफारि 2.2 खौ नोंथांमोना जेब्ला नायगोन अब्ला जों बेवहाय मोनब्रै हानजा लादोंमोन ए बी सी एन्ड डी आरो ए बी सी डी हानजायाबो बायदिसिना मुवा बेसाद बेबायदि लादोंमोन। बेनिफ्राय बिसोरनि गलिलावफोरखौ जोङो आनजाद खालामनो नायदोंमोन। स' बेबायदि नोंथांमोना बे मावफारि 2.2 खौ नायफिनोब्ला मोजाङै बुजिगोन। बेनिफ्राय मा लिरदों दा बेनिखायनो जों बुजिनो हायोदि नै गोजौआव नायनोसै जों दा बे मावफारिनिफ्राय जों मा बुजिगोन दा नैबे फैबाय मोनसे गलिलावाव गलिग्रा सलुट आरो गलिहोग्रानि सल्भेन्ट सोमोन्दो नां रुजुथाया रिलेटिभ प्रपर्शन सोलाय सोल' जानो हागौ होनना बुंनाय जादों। थामहिनबा नैबे गलिग्रा आरो जा गलिहोग्रानि गेजेराव मोनसे रुजुथायारि सोमोन्दो गोनां होनना बुंदों आरो बे रिलेटिभ प्रपर्शन सोलाय सोल' जानो हागौ बे सोमोन्दोफोरा आरो बेवहाय गलिलाव मोनसेयाव थानाय गलिग्रानि बिबांनि सायाव सोनारनानै बेखौ दैलाव डाइल्युट गोसा कनसेन्ट्रेटेड एबा आबुं गलिलावनि सेचुरेटेड सल्युशन बुंनो हागौ। स' जों बेफोर गासैखौबो आबुं गलिलाव बा सेचुरेटेड सल्युशन बेखौ जोङो सिगांनि भिडिअ डिसकास खालामबोखादोंमोन। आबुं गलिलावनि ओंथिया बेनो जे जेब्ला सिनिखौ जोङो दैयाव गलिगोन अब्ला बे सिनिया टटेलि मा मिक्स जायो अब्ला बेखौनो जों आबुं गलिलाव सेचुरेटेड सल्युशन होनना बुंनो हायो। आरो बेवहाय मावफारि 2.2 आव हानजा ए आ मोननाय गलिलावा हानजा बी आ मोननाय गलिलावजों रुजुनायाव दैलाव होनना बुंनाय जादों। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय नेक्स्ट मावफारि नैबे 2.3 स' 2.3 आव मा दङ जों बेखौ एसे नायनोसै। बेवहाय गंनै बिकारनि गंफ्रोमबो 50 मिलिमिटारफ्राम दै लानो होदो। बेनिफ्राय नाम्बार 2 दङ गंनै बिकाराव संख्रि आरो गुबुन गंसेयाव सिनि एबा बेरियाम क्लराइडनि एरबाय थानायनि गेजेरजों हो। दा जोङो बे फार्स्ट मा गंनै बिकार लाबाय आरो गंनै बिकारावबो 50 मिलिलिटार दै लानानै जोङो बे गंनै बिकारावबो मा होदो संख्रिखौ एसे होबाय बेनिफ्राय आरो सिनि एबा जायखिजाया बेरियाम क्लराइडखौ जों एसे एसे होनानै एरबाय मिक्स खालामबाय। बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 3 पइन्टआ जाबाय जेब्ला गलिग्राखौ एसेबो गलि होनो हाया जायो अब्ला बिकारनि मुवाखौ 5 डिग्री सि माने बेवहाय नैबे सिया जाबाय दुंथायनि इउनिट दुंथायसिमनिफ्राय बारायनाय बिदुं हो एबा फुदुंनो थिनदो। दा जुदि गलिनाया जुदि कमप्लिट जुदि जायाब्ला थामहिनबा मा खालामनो होदो जोंखौ गलि होनो हायाब्ला जोंखौ माने 5 डिग्री सि बिदुं होनानै गलि होनो होदो। दा बेनिफ्राय नोंथांमोना मा नुगोन गलि होनायनि उनाव नाम्बार 4 पइन्टआ मा बुंदों गलिग्राखौ आरोबाव होदेरफिन। बेनिफ्राय गलिग्रा माने बैखौ होफिननो होदो जेब्ला जोङो 5 डिग्री बेवहाय सेन्टिग्रेड होनानै जेब्ला जोङो फुदुंगोन बेखौ बा क्लराइडनि बेरियाम क्लराइड बा बेखौ फुदुंगोन अब्ला जोङो बेखौ आरोबाव एड खालामबावनो होदो बे सल्युशनाव दैनि सल्युशनाव एड खालामबावनानै बेखौ खालामफिननो होदो। बेनिफ्राय जों मा नुनो मोनगोन मोनसे थि दुंथायाव दैयाव गलिनाय संख्रि आरो सिनि एबा बेरियाम क्लराइडनि बिबाङा समान नंगौना आरो नोंथांमोनखौ सोंदों बेवहाय संख्रि आरो जोङो मा बेरियाम क्लराइड लादोंमोन मोननैनिबो दुंथाया माने एखे नंगोन ना मा सोंदों जोङो एखे दुंथाय होनायाव मोननैनिबो संख्रि एबा बेरियाम क्लराइडनि गलायनाय थामहिनबा मिक्सार सल्युशन मोनसे जानाय नुदोंना नुवाखै बेखौ सोंदो। आरो जायखिजाया मोनसे थि दुंथायाव मोनसे गलिलावा जेबो गलि होनो हानाय
जखासेबां गलिग्रा गलिनानै थायोब्ला बेखौ आबुं गलिलाव सेचुरेटेड सल्युशन बुंनाय जायो। गुबुन रावै जेब्ला थि दुंथायाव मोनसे गलिलावआ एसेबो जखानि गलिग्रा गलिहोनो हाया जायो बेखौनो आबुं गलिलाव होनना बुङो। दा नोंथांमोना बेवहाय मा बुजिखो दा आबुं गलि थादोंमोन आबुं गलिलाव थामहिनबा सेचुरेटेड सल्युशननि ओंथिया मा बेखौ जों सावरायबाय थादोंमोन आरो जोङो बेवहाय मा लिरनाय दङ बेवहाय मोनसे थिउरि होखानाय दङ नैबे जाबाय जायखि जाया मोनसे थि दुंथायाव मोनसे गलिलावआव बेयो गलिहोनो हानाय जखासेबां गलिग्रा थायोब्ला बेखौ आबुं गलिलाव सेचुरेटेड सल्युशन बुंनाय जायो। दा जोबोर इम्पर्टेन्ट। दा हमना ला नोंथांमोना बेखौ बुजिना लाब्लानो जाबाय। हमना ला नैबे मोनसे गिलास आरो बे गिलासाव जोङो बेखौ लाखिबाय। बेनिफ्राय हमना ला जोङो नैबे मोनसे बेवहाय गिलासाव मा दै दङ आरो बे दैयाव मा जोङो संख्रिखौ होबाय। बेवहाय संख्रिखौ होबाय हमना ला बा संख्रि होबाय जों सिनि होबाय जायखिजाया होबाय। बेनिफ्राय जुदि संख्रिखौ होनायाव संख्रिया जुदि गलिलाङोब्ला आरो बे संख्रिया दैयाव गलिलांखागोन जोङो जुदि बेखौ साम'जों गलायलाङोबा संख्रिया दैयाव गलिखागोन बेखौ जोङो मोनथिखायो गासैबो। आरो संख्रिखौ बिदिनो गिलाससे दैयाव होबाय थागोन आरो मोनसे समाव बे संख्रिनि बिबाङा बांनानै दैयाव गलि अबस्थायाव जागोन आरो बे अबस्था जायसेबां माने दैया संख्रिखौ गलिहोनो हानाय अबस्थाल' जागोन बे अबस्थासिमहालागैल'सो माने बुंनाय जादों बे आबुं गलिलावनि मिनिङा। आरो नोंथांमोना बेवहाय मोजाङै जुदि नायफिनब्ला हमनो हागोन दे जायखि जाया मोनसे थि दुंथायाव मोनसे गलिलाव माने बेवहाय दैखौ जों बुंनो हायो। बेनिफ्राय बेयो गलिहोनो हानाय जखासेबां गलिनानै थायोब्ला बेखौ आबुं गलिलाव बुंनाय जायो। माने बे दैया मोनसे थि मा थागोन मोनसे थि गलिहोनो हानाय केपासिटिल' थागोन आरो बिनि जुदि बांद्राय बिबांनि संख्रि होयोब्ला बेयो गलिनाय नङा। बे हमना ला मोनसे फिक्स लिमिट थागोन। बेवहाय जोङो संख्रिखौ जुदि नांनायनि बांद्राय होयोब्ला बे दैयाव गलिनाय नङा मोनसे अबस्था जाहैगोन दैयाव गलि अबस्था आरो बै जा अबस्था थामहिनबा गलिनो हानाय जखासेबां गलिग्रा बेखौनो बुंनाय जादों मोनसे आबुं गलिलाव होनना बुंनाय जादों। आरो गुबुन फारसेथिं आबुं गलिनि ओंथिया मा आनसेचुरेटेड सल्युशन होनना बुंनाय जादों। आरो आनसेचुरेटेड सल्युशननि मिनिङा जाबाय हमना ला नोङो गिलाससे दै लाबाय आरो गिलाससे दैयाव नों संख्रि बा सिनिखौ गलिहोनो नाजाबाय बेनिफ्राय गलिहोबाय आरो जुदि बेहा मा जागोन मोनसे लिमिटनि थामहिनबा गलिहोनो हानाय लिमिटसिमहालागै बे सहैयाखै माने होबावनो हानाय सिनि बा संख्रिफोर होबावनो हानाय मा दङ केपासिटि दंबावो नाथाय नों बेवहाय होबावनाय जायाखै आरो बेबायदिखौनो बुंनाय जादों माने बेवहाय नांबावगौ जादों। आरो बेबायदि जुदि गलिग्रानि बिबाङा आबुं जानाय बेवहाय मा लिरदों जुदि मोनसे गलिलावआव थानाय गलिग्रानि बिबाङा आबुं जानाय जखानि एसेसिन थायोब्ला बेयो आबुं नङि गलिलाव आनसेचुरेटेड सल्युशन होनना बुंनाय जादों। नोंथांमोना बेखौ हमनो हाखाबाय। जुदि गोथौयै सानना नायोब्ला नोंथांमोना बेखौ गोरलैनो बुजिखागोन जे बेवहाय जोङो मोनसे जखा थागोन बे जखासिमहालागैल'सो माने दैयाव संख्रिफोरा गलिनो हागोन आरो जुदि बे जखानि जुदि खमद्राय जायोब्ला अब्ला बेखौ मा बुंनाय जागोन आनसेचुरेटेड सल्युशन माने आबुं नङि गलिलाव होनना बुंनाय जादों। स' नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। बे मोननै बुंफुरलुआ जोबोर इम्पर्टेन्ट आनसेचुरेटेड सल्युशन आरो सेचुरेटेड सल्युशन। बेनिफ्राय नेक्स्टआव जों नायनोसै नेक्स्टआव मा लिरदों दा बेवहाय नेक्स्टआव जाबाय नैबे जुदि नोंसोर मोनसे थि दुंथायाव मोनसे आबुं गलिलाव लानानै बेखौ गुसु खालामलाङोब्ला मा जानो हागौ। गोजौनि मावफारिनिफ्राय जों थिरांथा लानो हायोदि मोनसे थि गलि होग्रायाव गुबुन गुबुन बेसादफोरहा समान दुंथायाव गुबुन गुबुन गलिग्राथिफोर थायो। दा जों बेनिफ्राय मा बुजिखो हमना ला गासैनिबो दुंथायफोरा
हमना ला गलि होनाय केपासिटिनि दुंथाय बेफोर माने आलादा आलादा जागोन। दा नैबे गोजौनि मावफारिनिफ्राय जों दा दहाय बावैसो एसे सिगां मावफारि जों सावरायबोखांबाय, बेनिफ्राय जों बेखौनो बुंनो हायो जे बिसोरनि जा दुंथाय बेफोर गासिनाबो गुबुन गुबुन गलिग्राथिफोर थायो होनना बुंदों। बेनिफ्राय नेक्स्टआव मा लिरदों, मोनसे गलिलावनि गोसारथिया जादों मोनसे थि जखानि मोदोमबां एबा रोजा गासै। गलिलाव गलिनानै थानाय गलिग्रानि बिबां एबा थि मोदोमबां आरो रोजा गासैनि गलिहोग्रायाव गलिनानै थानाय गलिग्रानि बिबां। आरो बेखौनो माने नैयाव बे फर्मुलाखौ होनाय जादों। फर्मुलाया जाबाय इम्पर्टेन्ट, बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा। बेनिफ्राय दा बे फर्मुलाया मा होनाय दङ, बे फर्मुलाखौ लानानैनो जों मेथ्स बानायनो नांगोन। आरो बे फर्मुलाया जाबाय गलिलावनि गोसारथि। गलिलावनि गोसारथिया माजों समान जागोन, सायाव थागोन गासै गलिग्रानि बिबां, बेनिफ्राय आरो सिङाव फैबाय गासै गलिलावनि बिबां। गलिग्रा माने हमना ला बेवहाय सिनिनि बिबाङा होनाय थागोन, सिनिनि बिबां हमना ला 5 ग्राम बेबायदि होनाय थागोन। आरो सिङाव जाबाय गलिलावनि बिबाङा बेसेबां, बेखौ जों दिहुननांगोन। नोंथांमोना बिदिन्थिखौ मावफुङोब्ला बे फर्मुलाखौ गोरलैनो बुजिनो हागोन। आरो एबा मा लिरदो बेवहाय गासै गलिग्रानि बिबां आरो गासै गलिहोग्रानि बिबां, बेबायदिबो जोङो लिरनो हायो। स' मोननैबो फर्मुलायानो एखे, नोंथांमोना बे फर्मुलाखौ गोसोआव लाखिनो नाजा। बेनिफ्राय नेक्स्टआव मा दङ, नेक्स्ट पेजआव जाबाय बेवहाय लिरदों, मा लिरदों, मोनसे गलिलावनि गोसारथिखौ फोरमायनाय बादि नेमफोर दं, नाथाय जों बेवहाय मोननैल' खान्थिफोर सोलोंगोन। नाम्बार 1 खान्थिया मा? नाम्बार 1 खान्थिया जाबाय बेवहाय मा लिरदों, नाम्बार 1 खान्थिखौ, नाम्बार 1 खान्थिया गलिलावनि मोदोमबांजों मोदोमबांनि जौखोन्दो, मास बाय मास पार्सेन्टेज अफ ए सल्युशन। बे जाबाय इम्पर्टेन्ट फर्मुला। नोंथांमोना जुदि प्रब्लेम बानायो बा बिदिन्थिफोर माखासे बेवहाय मेथ्स थागोन, बे मेथ्स बानायनायाव बे मोननै फर्मुलाया इम्पर्टेन्ट, नाम्बार एन एन्ड नाम्बार 2। आरो बेवहाय मास बाय मास पार्सेन्टेज अफ सल्युशन, थामहिनबा गलिलावनि मोदोमबांजों मोदोमबांनि जौखोन्दो दिहुननाय जुदि सोंलु फैयो, अब्ला नोंथांमोना नैबे नाम्बार 1 नाव थानाय जा फर्मुला बेखौ इउज खालामनांगोन। बे जाबाय गलिग्रानि मोदोमबां डिभाइड बाय गलिलावनि मोदोमबां इनटु 100। बेनिफ्राय नेक्स्ट फर्मुलाया जाबाय गलिलावनि मोदोमबांजों रोजा गासैनि जौखोन्दो। बेवहाय रोजा गासै माने भुलुमखौ बुंनाय जादों, मास बाय भुलुम पार्सेन्टेज अफ ए सल्युशन। बेवहाय थागोन गलिग्रानि मोदोमबां डिभाइड बाय गलिलावनि रोजा गासै, बे जाबाय 100%। आरो फर्मुलाया जोबोर इजिखा, नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिनो हाखागोन। दा जुदि बेवहाय जों मोनथिखायो नाम्बार 2 मोदोमबांजों रोजा गासै माने मोदोमबां आरो रोजा गासैनि गेजेराव सोमोन्दो थागोन। आरो अनलि नैबे सानैया मोदोमबां आरो मोदोमबां, सायावबो मोदोमबां सिङावबो मोदोमबां। आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि, जेब्लाबो सायाव मा थायो, गलिग्रा थायो आरो सिङाव जाबाय गलिलावनि बिबाङा थायो, बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। आरो नैयावबो जाबाय गलिग्रा, बे सिङावबो जाबाय गलिलाव। सायाव मोदोमबांखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो सिङाव जाबाय रोजा गासै। जिहेथु बेवहाय मोदोमबां आरो रोजा गासैनि गेजेराव मा होनाय दङ, सोमोन्दो होनाय दङ। जों बेफोर गासैखौबो जुदि मोजाङै नोजोर होयो अब्लानो बेफोर गासैबो इजि, गोरलै। बेनिफ्राय दा बेवहाय बिदिन्थि होनाय दङ, बिदिन्थिया जाबाय 2.1। दा 2.1 आव मा सोंदों जों बेखौ नायनोसै। बेवहाय जाबाय मोनसे गलिलावनि 320 ग्राम दैयाव 40 ग्राम संख्रि गलिनानै दं होनना बुंदों। गलिलावनि गोसारथिखौ मोदोमबांजों मोदोमबांनि जौखोन्दोआव दिहुन। दा जोंखौ मा फर्मुलाखौ इउज खालामनांगोन, बेवहाय होखानाय दङ मोदोमबांजों मोदोमबां, थामहिनबा जों फार्स्ट दा बावैसो एसे सिगाङाव मोननाय फर्मुलाया बेखौ इउज खालामनांगोन। आरो बेवहाय गलिलावनि मोदोमबाङा होनाय दङ, बे जाबाय 320। आरो गुबुन फारसेथिं नैबे जा गलिग्रानि बिबां बे जाबाय 40 ग्राम। स' जोबोर गोरलै। दा मावफुंथाया माबायदि जागोन, दा मावफुंथाया फार्स्ट लिरनानै लानो हायो, गलिग्रानि मोदोमबाङा बेसेबां 40 ग्राम संख्रि, थामहिनबा आरो गलिग्रानि नैबे गलिग्रानि एक्सुवेलि नैबे गलिग्रा जानाय नङा, बे मा जागोन, गलिहोग्रा जानो नांगौ। मोननैबो गलिग्रा जानो हाया, दैया गलिहोग्रा जायो। गलिहोग्रानि मोदोमबाङा बेसेबां 320 ग्राम, बे होखानाय दङ बेबो। बेनिफ्राय गलिलावनि मोदोमबांखौ जों दा
मोननै गलिलावनि मोदोमबांखौ जों माबोरै दिहुनगोन दा सिङाव जे नोंथांमोना बे सिगाङाव एसे सिगाङाव माने नुनो मोन्दोंमोन गलिलावनि मोदोमबां नैयाव नोंथांमोना फर्मुलाया मा गलिलावनि मोदोमबांखौ नुनो मोन्दोंमोन स' गलिलावनि मोदोमबांखौ जुदि दिहुननो थाङोब्ला नोंथांमोना फार्स्ट बेवहाय मा खालामनांगोन नैबे मोननै गलिलावनि जा मोदोमबां बे मोदोमबांखौ दाजाबनांगोन बेनिखायनो जों बेवहाय दाजाबबाय गलिग्रानि मोदोमबाङा बेसेबां गलिहोग्रानि मोदोमबाङा बेसेबां बे 40 दाजाब 320 बेखौ दाजाबना जों मा मोनखो दा 360 ग्राम जोङो गलिलावनि मोदोमबांखौ मोनबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो गलिलावनि मोदोमबां जौखोन्दोखौ बाहायनानै बेनि फर्मुलाखौ बाहायनानै जों बेखौ गोरलैयैनो दिहुननो हासिगोन स' सायाव थाबाय मा गलिग्रानि मोदोमबां आरो सिङाव फैबाय गलिलावनि मोदोमबां बेनिफ्राय जौसेखौथ' जों सानजाबनांगोन जिहेतु जों जौखोन्दोआवसो फोरमायनो होदों बेनिफ्राय सायाव मा थाखो 40 आरो सिङाव फैबाय 360 जौसेजों सानजाबबाय आरो सानजाबनायनि उनाव जोङो एन्सारा मा मोनगोन 11.1 जौखोन्दो जोङो मोननो हागोन स' जोबोर गोरलै नोंथांमोना बेखौ गोरलैनो बानायखानो हागोन आरो एग्जाम्पलफोरखौ नोंथांमोना जेसेबां एग्जाम्पल दङ बेखौ बानायलांखानो नाजा बेनिफ्राय लोगोसेयावनो एग्जाम्पलनिफ्रायबो गोबां सोंलु फैयो आनजादफोराव स' जोङो कुइसनखौल' नायोब्ला जानाय नङा जों फारसेनिफ्राय नायलांनांगोन जुदि मोजां मार्क जुदि स्कर खालामनो गोसो दङब्ला जों फारसेनिफ्राय मा लिरनाय दङ फराफोराव बेफोरखौ जों फारसेनिफ्राय फरायनाया मोजां बेनिफ्राय नेक्स्टआव मा दङ नेक्स्ट आरो फैबाय गोजावनाय मिखिया मा व्हाट इज ए सासपेनसन होनना बुंनाय जादों स' इम्परटेन्ट टपिक बेबो सासपेनसननि ओंथिया मा स' जोङो बेखौ दा मिथिगोन गोजावनाय मिखिया मा दा जोङो बेवहाय फरायना नायनोसै जों मा लिरदों बेवहाय 2.2 सुज्लाय नङि आदबफोरजों हानजा सिया मोननाय बेफोरबायदि जेराव गथा मुवाफोरा लाव लाव मुवाफोराव गोसारनानै थानाय डिस्प्रेटखौनो गोजावनाय मिखि सासपेनसन होनना बुङो मोनसे गोजावनाय मिखिया मोनसे सुज्लाय नङि गलाय मुवा जेराव गलिग्रा सेरेफोरा गलिलाङा नाथाय गलि होग्रा गेजेरनि गासै बाहागोआवनो गोजावनानै थायो मोनसे गोजावनाय मिखिनि सेरेफोरखौ उदां मेगनजों नुनो मोननाय जायो दा जोङो बे बाथ्राखौ माने नोंथांमोना हमनो हाखाबाय जानांगौ जेब्ला जोङो बै सिगांनि मावफारिफोरखौ नोंथांमोना गोसोआव खोख्लैफिनो जों बेखौनो बुंनो हायोदि जेब्ला जोङो गोजावनाय मिखिनि ओंथिया माने जा जोङो सरबाय हमना ला जोङो सखारनाय मावखान्थि जों एसे माने पार्ट 1 भिडिअ जों सावरायदोंमोन फिल्टार पेपार होनानै जों सखरदोंमोन आरो सखरनायाव मा नैबे फिल्टार पेपार होनानै जोङो सरदोंमोन आरो फिल्टार पेपारनि नैबे जा सायाव थानाय जा सिंथिं जा थांनो हायै मुवाफोरा फिल्टार पेपाराव नांनानै थायो आरो बे नांनानै थानाय जा मुवाफोर बेखौनो बुंनाय जादों मिखि होनना बुंनाय जायो गोजावनाय मिखि होनना बुंनाय जादों आरो बेनि अनगायैबो जोङो गुबुन एग्जाम्पलफोर लाबावनो हायो हमना ला नोंथांमोना जेब्लानोखि दैयाव मा लागोन हमना ला बेयाव जाबाय नैयाव जाबाय दै दङ आरो बे दैयाव हमना ला जोङो जायखिजाया दंफां थुख्राखौ जुदि होयोब्ला दंफां थुख्राया मा जागोन नै सिङाव गोदोनाय नङा बेयो मा थागोन दैनि सायाव गोजावना थागोन दंफां थुख्राया स' बेबो मोनसे गोजावनाय मिखिनि एग्जाम्पलखौनो जों बुंनो हायो बेबायदि माने दै सायाव गोजावनाय जानो नांगोन गोजावनानै थानाय जानो नांगोन आरो जों बे गोजावनानै थानाय मुवाखौ जोङो गावनि उदां मेगनजोंनो नुनो हायो होनना बुंनाय जादों स' जोबोर गोरलै नोंथांमोना नै बेवहाय नुनो मोनखादों नैयाव उदां मेगनजों नुनो मोननाय जायो होननानै स' बे जाबाय गोजावनाय मिखिनि ओंथिया बेनिफ्राय नेक्स्ट बेवहाय धोरोम होनाय दङ गोजावनाय मिखिफोरनि धोरोमफोरा मा बे जाबाय नैबे धोरोमा इम्परटेन्ट बे जाबाय गोजावनाय मिखिया मोनसे सुज्लाय नङि गलाय मुवा माने आनसेचुरेटेड सल्युसन होनना बुंनाय जादों सुज्लाय नङि गलाय मुवा होनना बुंदों बेनिफ्राय आरो नोंथांमोना सुज्लाय नङि गलाय मुवानि ओंथिखौथ' जों फोरोंबोखाबाय बेनिखायनो आं बेवहाय बुंफिननाय जायाखै बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 2 प्रपार्टिया जाबाय मोनसे गोजावनाय मिखिनि सेरेफोरखौ उदां मेगनजों नुनो मोनो स' जोबोर गोरलै बे मोननै धोरोमखौ जेब्लानोखि नोंथांमोना
बेवहाय मुखस्थ' खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया जों फरायब्लानो बेखौ गोसोआव थाखालांगोन नोंथांमोना रिडिं फरायब्लानो बेखौ गोसोआव थाखालांगोन जे गोजावनाय मिखिया मा गोजावनाय मिखिया मोनसे सुज्लाय नङि गलाय मुवा आरो गुबुन मोनसे धोरोमा जाबाय मिखिनि सेरेफोरा थामहिनबा मोनसे गोजावनाय मिखिनि सेरेफोरखौ जोङो उदां मेगनजों नुनो मोननाय जायो स' सिम्पल बे मोननै धोरोमखौ नोंथांमोना गोसोआव थाखागोन बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय नेक्स्ट मा लिरदों जों नेक्स्ट आवगायलांसै बेनिफ्राय नेक्स्टआव दङ आरो बेवहाय बे मोननैल' नङा धोरोमफोरा मोनब्रै दङ नै सायावबो मोननै दंबावो नै मोननैयाबो जाबाय बेनिनो धोरोम आरो नाम्बार 3 धोरोमा जाबाय मोनसे गोजावनाय मिखिनि सेरेफोरा बेनि गेजेरजों बारलांनाय सोरां रोदाफोरखौ खारसार होयो आरो बेनि लामाखौ नुजानाय खालामो इम्परटेन्ट धोरोम हमना ला जोङो गोजावनाय मिखिनि गेजेरजों जेब्ला जों सोरांखौ बारहोगोन अब्ला सोरां बारहोनाय लोगो लोगो जोङो सोरांनि रोदाफोरखौ बे गोजावनाय मिखिया मा खालामगोन खारसार होयो होनना बुङो आरो जेब्ला खारसारगोन सोरांनि रोदाफोरा खारसारगोन अब्ला जोङो बे सोरांनि लामाफोरखौ बा सोरां रोदानि लामाफोरखौ जोङो नुनाय जायो बा नुजानाय खालामो होनना बुंनाय जादों बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय मा नेक्स्ट धोरोमा जाबाय नाम्बार 4 धोरोम बे नाम्बार 4 धोरोमा मा नाम्बार 4 धोरोमा जाबाय मोनसे गोजावनाय मिखिनि गलिग्रा सेरेफोरा जेब्ला दलरै लाखिनानै दोनो अब्ला गोदि जयो माने जुदि जों मोनसे गोजावनाय मिखिनि गलिग्रा सेरेफोरखौ जुदि जोङो दैसायाव लाखिना दोनोब्ला बेयाव जा गोदोनाय मुवाफोर आरो बे दलरै थाखागोन आरो बेवहाय जा नांनानै थानाय फिसा फिसा सेरेफोर बे सिङाव लासैनो मा गोदि जयो होनना बुंदों बेनिखायनो मोनसे गोजावनाय मिखिया गोजोर नङि आनस्टेबल होनना बुंदों बेफोरखौ सरनाय फिल्ट्रेशन मावखान्थिजों गलाय मुवानिफ्राय सोखानो हाया आरो जों जुदि बेखौ माबोरै जोङो सेपारेट खालामनो हागोन जोङो बेखौ फिल्ट्रेशन मेथड थामहिनबा सरनाय मावखान्थि बाहायनानै जों गोजावनाय मिखि एबा जोङो एक्सट्रा माने दैखौ जोङो बेबायदि सेपारेट खालामनो हायो होनना बुंनाय जादों आरो जेब्ला सेरेफोरा गोदि जयो एबा गोजावनाय मिखिया थाद'यो आरो बे समाव बेयो सोरांखौ खारसार होआ दा जुदि गोजावनाय मिखिफोरा थाद'यो माने दल' जुदि थायोब्लाथाय आरो अब्ला बे समाव मा जायानो आरो गुबुन फारसेथिं जुदि गोदि जयोब्लाथाय गोदि जब्लाबो आरो जुदि गोजावनाय मिखिया जुदि थाद'योब्लाबो बेयो मा जानाय नङा सोरांखौ खारसार होनाय नङा बे जाबाय इम्परटेन्ट स' बेफोर जाबाय गोजावनाय मिखिनि धोरोमफोर नोंथांमोना बे मोनब्रै धोरोमखौ गोसोआव लाखिनो नाजा एग्जामाव फैनायनि चान्स दङ बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय नेक्स्ट पइन्टआ जाबाय नेक्स्ट टपिकआ जाबाय नैबे 2.2.3 कलइड गलिलावआ मा स' जोबोर इम्परटेन्ट कलइड गलिलावनिबो सोंलु फैबाय थायो एग्जामफोराव बेनिफ्राय व्हाट इज ए कलइडेल सल्युशन होनना बुंनाय जादों जायखौ दा बेवहाय मावफारि 2.2आ जाबाय जोबोर इम्परटेन्ट नोंथांमोना बेखौ गोसोआव माने नायफिनबानो जाबाय जुदि गोसोआव गैयाब्ला बेनिफ्राय मावफारि 2.2 हानजा डिया मोननाय गलिलाव मुवाखौ कलइड गलिलाव होननानै बुङो जोङो पार्ट 1 भिडिअ जों कलइड गलिलावनि सोमोन्दै एसे मोनबोदों माने जों नै मावफारि 2.2 खौ सावरायबोनायाव आरो बेवहाय डि हानजाया बेवहाय मोनदोंमोन आरो मोनसे दा कलइड गलिलावनि ओंथिखौ बेवहाय मोजाङै बुजिगोन नोंथांमोना मोनसे कलइडनि सेरेफफोरा गलिलावनि जेरावबो महरसे गोसारनानै थायो मोनसे गोजावनाय मिखिनि सेरेफफोरजों रुजुनायाव कलइडनि सेरेफफोरा रुजुथावै उन्दैसिन देरथायनि जानायनि थाखाय बे गलाय मुवाखौ सुज्लाय गलाय मुवा बादि नुनो मोनो आरो बेवहाय जेब्ला जोङो बबेबा मोनसे मुवाखौ जुदि जोङो मिक्स खालामोबा बे मोनसे मा टटेलि मिक्स जागोन बे कलइड गलिलावनि जुदि ओंथिखौ जुदि फोरमायनो थाङोब्ला बेवहाय गासैबो माने सेरेफफोरा बे सल्युशनाव गलिलाव मिक्स जानाय जानो नांगोन आरो बेवहाय माने सुज्लाय गलाय मुवा बायदि जोङो नुनो हायो होनना बुंनाय जादों कलइड गलिलावखौ जों सुज्लाय गलाय मुवा बायदि नुनो मोनगोन नाथाय गुबैयै कलइड गलिलावआ मोनसे सुज्लाय नङि गलाय मुवासो होनना बुंनाय जादों दा जुदि जोङो सुज्लाय गलाय मुवा बायदि नुब्ला बेयो सुज्लाय गलाय मुवा नङा बेयो मोनसे मा सुज्लाय नङि गलाय मुवासो जागोन आरो जेरै बेवहाय गाइखेर होनाय दङ नैबे गाइखेरा जाबाय एग्जाम्पल जायो कलइड गलिलावनि बेनिफ्राय दा
मा लिरबावदों कलयडनि सेरेफोरा उन्दैथार देरथाय जानायनि थाखाय जों बिसोरखौ उदां मेगनजों नुनो मोना। दा बे जाबाय बिसोरनि सेरेफोरा जोबोर फिसा। कलयड गलिलाव जा थानाय सेरेफोर फिसा फिसा सेरेफोर उन्दैथार बे सेरेफोरा बेनि थाखायनो जों बिसोरखौ जोंनि जा उदां मेगन जों बेखौ नुनो मोननाय जाया। नाथाय मावफारि 2.2 आव बेफोर सेरेफोरा नुनो मोननाय सोरां रोदाफोरखौ गोरलैयै खारसार होनाय नोजोराव गोग्लैदोंमोन। सोरां रोदाफोरनि बे खारसारनायखौ थानाय गोहोमखौ जाय बिगियानगिरिफोरा संखांदोंमोन होनना बुंनाय जादों। बे सोरां रोदाफोरा जे खारसारो मोनसे गलिलावनि गेजेरजों बेखौ माने बिगियानगिरिफोरा संखांदोंमोन होनना बुंदों। आरो बेवहाय मा लिरदों दा आरो एसे फरायबावनोसै जोङो। आरो बेखौनो माने टिन्डेल गोहोम टिन्डेल इफेक्ट होननानै बुंनाय जायो। माने साइन्टिस्टफोरा बे बाथ्राखौ सानदोंमोन जे बबेबा मोनसे गलिलावनि गेजेरजोंबो दि सोरां रोदाया गोरलैयैनो खारसार जायो आरो बेखौ माने बे गोहोमखौ सोरां रोदाफोरनि जा खारसारनाय गोहोम बे गोहोमखौनो टिन्डेल गोहोम होनना बुंनाय जादों बिगियानगिरिफोरा। आरो बेनिफ्राय दा टिन्डेल गोहोमखौ जों माबोरै नुगोन दा बेवहाय प्रेक्टिकेल होनाय दङ मोनसे एग्जाम्पल बिदिन्थि सावगारिजों फोरमायनाय दङ। टिन्डेल गोहोमखौ जेब्ला उन्दै गब्लंजों न'नि खथायाव फिसा स्रांनि रोदा हाबलाङो अब्लाबो नुनो हायो। बाराव थानाय हाद्रि आरो उखुन्दैनि सेरेफोरजों सोरां रोदाफोरा खारसारनानै थानायनि थाखाय बेयो जायो। दा टिन्डेल गोहोमखौ जोङो जुदि फिसा न'नि इन्जुराव जुदि फिसा गब्लं थायोब्ला जेब्ला बे गुदुंथिं बा गब्लंथिं साननि सोराङा बारबोगोन अब्ला जोङो माखासे फिसा फिसा सेरेफोरखौ नुनो मोननाय जागोन आरो सोरां रोदाफोरखौबो जोङो नुनो मोननाय जायो। अब्ला बेबायदि थासारियाव जोङो बेखौनो माने मा बुंनो हायो जोङो टिन्डेल इफेक्ट बा थामहिनबा टिन्डेलनि गोहोम बुंनो हागोन। आरो बेवहाय मोनसे मा लिरदों नैयाव एग्जाम्पल होनाय दं। माने बेवहाय मा लिरदों मोनसे सावगारिनि गेजेरजों टिन्डेलनि गोहोमखौ बेवहाय फोरमायनाय जादों। दा बे सावगारि जाबाय नाम्बार ए आव नोंथांमोना मा नुनो मोनदों कपार सालफेटनि गलिलाव टिन्डेल गोहोम दिन्थिया। कपारनि नैबे मोनसे फार्स्टआ जाबाय कपार सालफेटनि गलिलाव। बेवहाय जोङो जेबो माने बेनि गेजेरजों जेबो सोराङा पार जायाखै। थामहिनबा जों टर्च सेरनायनि उनावबो सोराङा बिथिंजाय पार जानो हायाखै। बेनिफ्राय नेक्स्टआव जाबाय दै आरो गाइखेरनि गलायमुवा टिन्डेल गोहोम दिन्थियो। नैबे बि नाम्बाराव मा दङ बेवहाय दै आरो गाइखेरनि बे जाबाय मोनसे गलिलाव आरो जेब्ला जों बेखौ टर्चखौ सेरनानै होनाय जागोन अब्ला मा नुगोन नैबे जा सोरां रोदा टर्चनि जा सोरां रोदा बे बिथिंजाय पार जागोन थामहिनबा बारलांगोन बे आरो जोङो सोरांनि लामाखौ सोरां रोदानि लामाखौ जोङो नुनो मोननाय जागोन होनना बुंनाय जादों। नैबे बि नाम्बारा जाबाय गाइखेर आरो दैनि जा गलायमुवा बे जाबाय मोनसे टिन्डेल गोहोम दिन्थियो। दा बे जाबाय एग्जाम्पल। दा जोबोर गोरलै नोंथांमोना अनलि मा खालामनांगोन गोसो होनांगोन फराखौ अब्लानो बेफोर गासैबो गोरलै। बेनिफ्राय नेक्स्ट टपिकआ मा दङ नेक्स्ट टपिकआ बेबायदिनो आरो बेनिनो एग्जाम्पल होबावनाय दङ टिन्डेल गोहोमनिनो एग्जाम्पलखौ जों एसे बेवहाय बिजाबाव थानायखौ जों नायनोसै। बे जाबाय मोनसे रोजा एबा गुदु अरननि खोबथेनाय बे केन'पाइ गेजेरजों साननि सोरां बारग'योब्लाबो टिन्डेल गोहोमखौ नुनो हागौ। अरनाव खुवायाव उन्दै दै थरथिंफोर थायो बिसोरनो बाराव गोसारलानाय कलयनि सेरेफोर बादि मावफारि मावो। दा नोंथांमोना बेवहाय नैबे जाबाय मोनसे सावगारि नैबे जाबाय मोनसे सावगारि हमना ला रोजा बे थानाय रोजा अरनबारि आरो गिदिर गिदिर बिफां लाइफां बा हाग्रा बारिजों बुंफबनाय नैबे मोनसे रोजा अरनबारिनि मोनसे पिकचार होनाय दङ। आरो बेवहाय मा होनाय दङ आरो जेब्ला जों बेवहाय साननि सोरांखौ बारहोगोन साननि सोरां बारबोनाय लोगो लोगो मा नुनो मोनगोन जों बेनि गेजेरजों साननि सोरां रोदाखौ जोङो नुनो मोनदों। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनखादों साननि सोरां माबोरै बेबायदि जायो आरो सोरां बारबोनाय रोदाखौ नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन जुदि रोजा एबा अरननि खोबथेनायनि गेजेरजों साननि सोरांखौ बारहोयोब्ला। बेबो मोनसे एग्जाम्पल। बेनिफ्राय टिन्डेल गोहोमनि बे जाबाय मोनसे एग्जाम्पल। बेनिफ्राय आरो नेक्स्ट दङ कलयड गलिलावनि धोरोमफोर प्रपार्टिस अफ कलयड होनना बुंनाय जादों। आरो प्रपार्टिस अफ कलयडआ मा बेवहाय दा बेबो जोबोर इम्पर्टेन्ट कलयड गलिलावनि धोरोमफोर
प्रपार्टिस अफ ए कलइड जोबोर इम्पर्टेन्ट बेवहाय नाम्बार वान धोरोमा मा कलइडा मोनसे सुज्लाय नङि गलाय मुवा बे इम्पर्टेन्ट बे जाबाय मोनसे आनसेचुरेटेड सल्युशन होनना बुंनाय जों कलइडा मोनसे सुज्लाय नङि गलाय मुवा बेनिफ्राय नाम्बार 2 धोरोमा जाबाय मोनसे कलइडनि सेरेबफोरनि महरा गाव हारसिङै उदां मेगनजों नुजानायनि थाखाय जोबोर उन्दैद्राय स' बिसोरनि सेरेबफोरा जोबोर उन्दै होनना बुंदों कलइडनि जा कलइड सल्युशनाव जा सेरेबफोर थागोन बेफोर जाबाय जोबोर उन्दै होनना बुंनाय जादों बेनिफ्राय नेक्स्ट धोरोमा जाबाय नाम्बार 3 धोरोमा मा कलइडफोरा बेनि गेजेरजों बारलांनाय सोरां रोदाफोरखौ खारसार होनो हानायसेबां गेदेर आरो बेनि लामाखौ नुनो मोननाय खालामो होनना बुंदों बेनिफ्राय बे जाबाय मोनसे गुबुन धोरोम बेनिफ्राय नाम्बार 4 जाबाय दलरै लाखिनानै दोननायाव बिसोरो गोदै ज'आ बेनिफ्राय मिथिनो हायो मोनसे कलइडा थारै गोजोर होनना बुंदों जुदि जोङो दलरै लाखिना दोनो मोनसे मा होनगोन बेखौ मुवाफोरखौ अब्ला बेफोर मा जेबो गोदै ज'आ होनना बुंनाय जादों आरो बिसोर मा लासै मा कलइडा बेनिखायनो गोजोर होनना बुंनाय जादों स' बेफोर मोनब्रै धोरोमखौ नोंथांमोना गोसोआव लाखि स' जोबोर इम्पर्टेन्ट बे मोनब्रै धोरोमा स' बेबायदि पइन्ट वाइज जुदि फरायलाङोब्ला नोंथांमोना मोजां मार्क लाखिनो हागोन आरो फराखौ जुदि मोजाङै जुदि गोसो होनानै जुदि फरायलाङोब्ला बेनिफ्राय आरो बेवहाय नैफोर जाबाय मोनसे टेबोल होनाय दङ नै टेबोलाबो इम्पर्टेन्ट नोंथांमोना बेखौ बुजिनो थाखाय नोंथांमोना बे टेबोलखौ नायनो हायो बे टेबोलाव मा होनाय दङ कलइडनि सरासनस्रा बिदिन्थिफोर होनाय दङ नैबे टेबोलाव लाव लाव गथा गेस लाव लाव गथा गेस बिदि होनाय दङ आरो गोसा होग्रा बिजों स' नोंथांमोना बे टेबोलखौ नायना लाब्लानो जाबाय लाव लाव नैबे खुवा बे जाबाय जोमैनि हिर बेफोरबायदि स' बे जाबाय नोंथांमोना बेखौ नायनानै दोन माब्लाबा सोंनोबो हागौ बेफोरनिफ्रायबो बेनिफ्राय आरो नैथिंजाय मा कुइसन दङ बेवहाय कुइसनाव मा होनाय दङ आरो बेवहाय मोनसे नैयाव मा लिरदों बेवहाय एसे मा लिरदों जों एसे नायनोसै बेवहाय नैयाव माबा मोनसे बाथ्रा लिरदों बेनिफ्राय बे जाबाय सरनाय बिखान्थिजों बेसोरनि गलाय मुवानिफ्राय सोखानो एबा आलादा खालामनाया नाथाय मिरु जानगारारि सोखारनायनि मोनसे जुनिया आदब टेकनिकखौ कलइड गलिलावनि सेरेबफोरखौ सोखानो बाहायनो हागौ दा नैबेबो मोनसे धोरोम नैबे जा मोनदों नोंथांमोना बेवहाय मोनबा धोरोम दं बेबो मोनसे धोरोम बेनिफ्राय नेक्स्ट मा लिरदों कलइड गलिलावनि दाफुंग्राफोरा जादों गोसारनानै थानाय बाहागो आरो गोसारहोग्रा बिजों स' दाफुंग्राफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखि मोनसे जाबाय गोसारनानै थानाय बाहागो आरो मोनसे जाबाय गोसारहोग्रा बिजों बेनिफ्राय गलिलावनि मोनसे गलिग्रा बादि दाफुंग्रा एबा गोसारनानै थानाय सेरेबफोरानो गोसारनाय बाहागो सोमजिहोयो आरो जाय दाफुंग्रायाव गोसारनानै थानाय बाहागोआ गोजावनानै थायो बेयो गोसारहोग्रा बिजों आरो जुदि बबेबा मोनसे मुवाया जुदि गोसारहोग्रा बिजोङा बा दाफुंग्रायाव जुदि गोसारनानै थानाय जुदि बाहागोआ गोजावनानै थायोब्ला जों बेखौ गोसारहोग्रा बिजों बुंनाय जागोन आरो कलइडफोरखौ गोसारहोग्रा बिजों होनना बुंनाय जादों आरो गोसारनानै थानाय बाहागोफोरनि थाथाय गथा लाव लाव एबा गेस लानानै राननाय जायो माखासे गोरलै बिदिन्थिफोरखौ नैयाव नोंथांमोना दहाय एसे सिगाङावसो टेबोलखौ जों सावरायबोखाबाय स' बेबायदि स' जोबोर गोरलै नोंथांमोना बेखौ जुदि बुजियाब्ला कमेन्ट्सआव सोंहरनो हागोन स' बेनिफ्राय बेवहाय माखासे सोंनाय होदों बे सोंनायाव मा दङ बे सोंनायाव नाम्बार 1 जाबाय सुज्लाय आरो सुज्लाय नङि गलाय मुवाफोरनि गेजेरनि बिदिन्थि होनानै फाराग लिरनो होदों स' जोबोर गोरलै बेबो सुज्लाय एबा सुज्लाय नङि गलाय मुवाफोरखौ बिसोरनि बिदिन्थिखौथ' नोंथांमोना हाखागोन फाराग खालामनानै बिदिन्थिबो होफानानै बेनिफ्राय नाम्बार 2 जाबाय कलइड गलिलाव आरो गोजावनाय मिखिया माबोरै गावजों गावनिफ्राय फाराग दं बेखौबो माने फाराग लिरनो होदों कलइड गलिलाव बेनिफ्राय आरो गोजावनाय मिखि बेफोरखौ माने फारागथिखौ लिरनो होदों बेखौ नोंथांमोना हागोन आरो नैबे नाम्बार 3 जाबाय मोनसे बेवहाय जों जा बिदिन्थि सावरायबोदों मोनसे मेथ्स आरो बेखौ जुदि बुजिब्लानो बेखौबो हाखागोन मोनसे आबुं गलिलाव खालामनो 36 ग्राम सडियाम क्लराइडखौ 293 केल्विन दुंथायाव 100 ग्राम दैयाव गलिहोनाय जाबाय बे दुंथायनि गलिलावनि गोसारथिखौ दिहुन स' बेखौ जोङो मा प्रब्लेम खालामनो होदों थामहिनबा बेनि सल्युसना मावफुंथाया मा जागोन
बेबो जोबोर गोरलै। स' गासैबो सोंलुनि फिननायफोरानो गोरलै। नोंथांमोना जुदि बेखौ एसे जुदि स्टाडि खालामफिनो अब्लानो बेखौ हागोन। आरो गिनांगौ गैखाया, जोङो बे फराखौ जुदि फोजोबनायनि उनाव नोंथांमोननो बेफोरनि फारसेनिफ्राय सोंलुनिफ्राय बेफोर गासैनिबो सोंलुनि फिननायखौ नोंथांमोना मोननो हाखागोन। स' फराखौ नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ। दिनै जा पार्ट 2 आव नोंथांमोननो फोरोंनाय जाबाय। बेनिफ्राय जों दा उननि पार्टआव जोङो जोङो बेखौ सावरायगोन। 2.3 मा होनाय दङ? मोनसे गलाय मुवानि दाफुंग्राफोरनि सोखानाय। बेखौ जोङो उननि पार्टआव जों सावरायगोन, नङाब्ला भिडिअ बांद्राय गोलाव जागोन। स' आसा खालाम नोंथांमोना गासैबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोननि लोगोफोरनो, थाखो 9 आव फरायबाय थानाय लोगोफोरनो वाट्सएपनि गेजेरजों बा फेसबुकनि गेजेरजों नोंथांमोना शेयार खालामनो हायो। आरो शेयार खालामलायनानै गावबा गावनि जा फरायनायजों सोमोन्दोखौ लाखिबाय थायो, बेखौनो बे चेनेलनि गेजेरजों गुरै बुंहरनाय जाबाय। बेनिफ्राय आरो जुदि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आरो साबस्क्राइब खालामनाय नोंथांमोना खाथियावनो मोनसे बेल आइकन नुनो मोनगोन। आरो बेल आइकनाव अलखौ थुब्लानो जाबाय, जाहाथे जों गोदान फोसावनाय नटिफिकेसनखौ मोननो हायो। स' उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों लोगोफोर, बाय बाय।